खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंनायाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जायफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना जायफोर माने अमा फिसिनायनि बिजनेस प्लेननि फर्मखौ लादोंबा नोंथांमोना बेखौ बोरै फिलआप खालामनांगौ बेखौ खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना बोरमा फिसिनाय मोसौ फिसिनाय आरो जायफोर हांसो फिसिनाय न'नि दाउ फिसिनाय बेफोरनि बिजनेस प्लेनखौ लादोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय मानो होनोबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे बिजनेस प्लेनखौ बोरै फिलआप खालामना हरनो नांगौ दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो आं गिबियावनो जायफोर नोंथांमोना फैगिरि माने जायफोर नोंथांमोना दायो अमा फिसिनो सानदोंबा नोंथांमोना बिजनेस प्लेनखौ बोरै फिलआप खालामनांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दा बेहाय फर्माथ' नोंथांमोना बेबायदि नालाय दा बेहाय नोंथांमोना गिबियावनो मा होनांगोन नेम अफ द एन्ट्रप्रिनियर एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार नोंनि नामा मा बेखौ नोंथांमोना बेहाय लिरना होनांगोन बेनिफ्राय नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि MIS क'डआ मा एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि नाम्बारा मा ग्रुपनि क'डआ मा नोंथांमोननिया बेखौ बेहाय लिरना होबानो जाबाय बिनिफ्राय नैबेहाय नेक्स्ट नाम्बाराव जोंहा सोंदों आरो कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटि दायो नोंथाङा मा खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ बेहाय सोंदों दायो हमना ला नोंथाङा जेबो खामानि मावाखै जेनेबा नोङो दायो हाउस वाइफ आरो अब्ला नोंथांमोना हाउस वाइफखौ लिरना होनो हागोन नाथायबा दायो नोंथाङा अमाखौनो फिसिनानै दंखायोबा एबा फिसिगासिनो दङबा नोंथांमोना बे फिगिरिखौनो लिरनानै होनो हागोन आरो जायखिजाया नोङो दायो मा कारेन्टलि नोंथाङा दा मा खामानिखौ मावबाय थादों बेखौनो नोंथांमोना बेहाय लिरना होनो नांगोन आरो नोंथांनि सायावसो सोनारसिगोन बे नोंथाङा दायो मा खामानिखौ मावगासिनो दङ दानिया फैदो जोंहा कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटि आज पार एनाम दा बेहाय बुंदों आरो दायो नोंथाङा हमना ला नोङो अमाखौनो फिसियो जेनेबा अमाखौनो फिसियो जायखिजाया नोङो फिसा खामानि मावो आरो दा जेनेबा नोङो हमना ला सोरबा दखानखौनो होयो जानांगौ जायखिजाया मुवा बेसाद फानो जानांगौ दा बेफोरबायदिबा नोंथाङा दायो बोसोरसेयाव बेसेबां खामानिखौ खामायनो हायो बेखौ बेहाय बुंदों आरो फैसाया नोंथाङा बोसोरसेयाव बेसेबांहालागै बे बिजनेसनि जोहै मोननो हायो बेखौ नोंथांमोना लिरना होनो नांगौ आरो बोसोरसेयाव नोंथाङा बे बिजनेसजों बेसेबांसो फैसा मोननो हायो एबा खामायनो हायो बेखौ नोंथांमोना नैबेहाय लिरना होनो नांगोन बोसोरसेनि खोथाखौसो बेहाय बुंदों दै पार एनाम होनदों नालाय दा नोङो हमना ला बोसोरसेयाव नोङो 10,000 खामायनो हायोबा बे बिजनेसजों जेनेबा सोरबा दख'ना फानोबो जानो हागौ नोंथाङा जेनेबा दायो अमानि माबा खालामनो सानदों फार्म खालामनो सानदोंबा नोंथांमोना बेहाय लिरना होबानो जाबाय नोङो दायो बोसोरसेयाव दख'ना फाननानै बेसेबां खामायनो हायो बेखौ फैसायाव लिरना होबानो जाबाय 20,000 बा 20,000 लिरदो सोरबा 50,000 खामायनो हायोबा बेहाय लिरना होबानो जाबाय आरो नोंथाङा मा मावो बिनि सायाव बेखौ होबानो जाबाय नोंथाङाथ' गावबा गाव मिन्थिखागोन बोसोरसेयाव नोंथाङा बेसेबां फैसा खामायनो हायो बेखौ दा बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ नेम अफ द बिजनेस विच इज बिइं प्लेन टु स्टार्ट अर एक्सपान्ड दायो बुंदों आरो नोंथाङा दायो गावबा गावनि बिजनेसनि नामखौ बेहाय लिरनांगौ हमना ला नोङो दायो बे सिगाङावनो बिजनेसखौ मावखाबाय थायोमोन आरो नोङो अमाखौनो फिसिखाबाय थायोमोन आं एगजाम्पल महरैसो खोन्थादों दै सोरबा अमाखौनो फिसिबाय थाखायोमोन सोरबा माबा मोनसेथ' खामानिखौ मावखाबाय थायोमोन जानांगौ दा बेनि नामखौ नोंथांमोना लिरना होनो नांगोन आरो जेनेबा एक्सपान्ड खालामनो सानदोंबा बे नामखौनो लिरना होदो आरो जुदि नोंथाङा स्टार्ट खालामनो सानदोंबा नोंथांमोना बे गोदान बिजनेसनि नामखौ नोंथांमोना लिरना होबानो जाबाय दा बेहाय जोंहा फर्माव ओरैबायदि लिरहोदों दे बेयावनो बेहाय निउ लिरहोदों ओमफ्राय एक्सपान्ड लिरहोदों आरो दा बेहाय बेबायदि लिरोबा बे मिस्टेक जागोन बायदि मोनदों आङो मानो होनोबा बेहाय बुंदों आरो नेम अफ द बिजनेस विच इज बिइं प्लेन टु स्टार्ट अर एक्सपान्ड नोंनि बिजनेसनि नामखौसो बेहाय सोंदों नालाय नोङो दा बे बिजनेसनि नामखौ बेहाय लिर जायखौ नोङो दायो स्टार्ट खालामनो सानदों एबा नोङो जायखौ दायो माने एक्सपान्ड खालामनो सानदों बारायदेरनो सानदों बेखौ बेहाय लिरनो होदों आरो जेनेबा नोङो दा पिजरिनि फर्म लाबाय नालाय दायो नोङो बे बिजनेसखौनो मावखायोमोनबा नोङो दा बे पिजरिखौनो नोंथांमोना लिरना होबानो जाबाय नाथायबा नोङो दायो स्टार्टसो खालामनो सानदोंबा जेनेबा बे अमानि माबाखौनो दायो नोङो स्टार्टसो खालामनो सानदोंबा बेखौनो नोंथांमोना लिरना होबानो जाबाय दा बिनिफ्राय फैदो टाइप अफ बिजनेस दा नोंनि बे बिजनेसा मा टाइपनि जागोन जेनेबा नोङो बे अमा फिसिनायनिसो फर्म नालाय नोंथ' दा बे अमाखौ मा खालामगोन नोङो प्रडाक्सनसो खालामगोन जानांगौ जेनेबा नोङो फिसिनानै बे अमाखौ बारायगोन जानांगौ दा बेनिखायनो नोंथाङा बे प्रडाक्सनखौ राइटसिन होनो नांगोन आरो सार्भिसनिथ' अमानि रावबो सार्भिसनि प्रडाक्ट माबा लाया बे सार्भिसथ' खालामा अमाखौथ' ट्रेडिंखौथ' जोंहा थारैनो खालामो जेनेबा फानलाय सोरबा बेफारि थायोना बिथांमोना ट्रेडिंखौ होनो हागोन दा बिनिफ्राय बिदि इनभेस्टमेन्ट प्लेन बेहाय इनभेस्टमेन्ट प्लेनआ बुंदों आरो नाम्बार अफ गड बेहाय गड जानो नाङामोन जेनेबा बेहाय मिस्टेक जादों दे बे फर्माव बिथांमोना प्रिन्ट खालामनायाव एसे मिस्टेक खालामदों ओरैनो बेहाय अमानिसोमोन नालाय बे बोरमानि जाफ्लांदों आरो बोरमानि जाफ्लांदों बे टाइप खालामनायाव नाम्बार अफ फिगिरि टु बि रेयार्ड इन ए बेट्स दा मोनसे बेट्सआव नोंथाङा बेसेबां
नोंथांमोना बेहाय बोरमा साननो नांला दै बेहाय अमायानो होननानै नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा बेहाय टाइपिं खालामनायाव एसे मिस्टेक जादों अफिसियेलि बिथांमोना मिस्टेक खालामनानै हरदों बेखौ दा बेहाय नोंथांमोना दा मोनसे बेट्सआव गासै दायो खैथा अमाखौ लानो सानदों बेखौ नोंथांमोना बे लिरना होबानो जाबाय जेनेबा मानै लानो सानदोंबा मानै लिरना होदो जेनेबा हमना ला सोरबा माथाम माब्रै नोंथांमोना गोसोबादि बेहाय लिरना होबानो जाबाय नोंथाङा बेसेबां लानो सानदों बेखौ दा बिनिफ्राय फैदो अमा बे अमाखौ फिसिनो थाखायथ' नोंथांमोना अमा फिसाखौ बायनांगोन र' मेटेरियल्स नोंथांमोना नांगोन जेरै पिगलेट्स होनदों बे अमा फिसाया दा जोंहा बेसेबां दामा मासेयावनो जोंहा 5,000 गाहाम थाङो 4,000 गाहाम थाङो दा जेनेबा इउनिट प्राइस मासेयाव जोंहा दायो हमना ला बे 5,000आनो हमना ला जेनेबा अमा मासेनि दामा दायो अमा फिसानि दामा 5,000 अब्ला नोंथाङा दायो अमाखौ जेनेबा फिसिनो सानदों मानै फिसिनो सानदों मानै लिरबानो जाबाय बे बिनिफ्राय अमा मासेयावनो जुदि 5,000 बा जुदि ओमफ्राय नोङो दायो मानै फिसिनो सानदोंबा अब्ला सानजाबानो जाबाय 5,000 सानजाबनै बेसेबां जागोन जोंहा 10,000 जागोन अमा मानैनि दामा बेहाय नोंथांमोना 10,000खौ लिरफिननांगोन जेनेबा हमना ला नोङो दायो अमाखौ मासेल' लानो सानदों जेनेबा अब्ला नोंथांमोना लिरना होदो बेहाय दा अमा मासेनि दामाथ' ओरैनो खम नंखाला दायो 4,000 5,000खौनो आं बेहाय हमबाय बिनिफ्राय इउनिट रिकर्डआ नोङो मासेल' नांगौ सेखौ लिरना होबानो जाबाय दाजाबदो ओमफ्राय 5,000 into 1 मा जागोन 5,000आनो जागोन मासेल' नालाय बिनि अमानि दामा दा बिनिखायनो नोंथांमोननि बे नांगौनि सायावसो नोंथांमोना लिरबानो जाबाय जेनेबा बेहाय 5,000 लिरबाय अमा मासेनि दामा नाथायबा अमाखौ नोंथाङा माबा फिसिनो नागिरदों माबा लिरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना सानजाबना नायदो 5,000 सानजाब 5 अब्ला जोंहा बेसेबां जाहैगोन 25,000 नोंथाङा थांगोन बेहाय टटेल कस्टआ अमा फिसा बायनायावनो बेबायदि नोंथांमोना होनो नांगोन दै दा बिनिफ्राय हम मेड पिट दा नोंथाङा बेहायथ' आदारखौथ' होनो नांगोन ना दा आदारनि प्राइसा बेसेबां दायो हमना ला नोङो बे बेसेबां होनो 15 थाखा 20 थाखा बेबायदि खम होबाबो जागोन नाथायबा बुरजा होना लायोबा नोंथांनि मोजां जागोन आरो दा प्राइस हिसाबै नोङो बे न'आव बानायनाय बे जाथामला जोङो माबा खालामा होमबा आदार बानाया होमबा नोङो हमना ला सोरबा माबानि बानायगोन मा होनो बेखौ थास'नि आदार बायदिसिना नोंथांमोना बानायगोन मैगं थाइगं बानायलाबायगोन बेहायबोथ' जोंहा दाम थाङो नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेहाय बेसेबां होनो सानदों इउनिटनि प्राइसा जेनेबा हमना ला बेहाय हमबाय आङो 20 थाखा एबा 15 थाखाखौनो हमबाय दा बेहाय बेसेबां जानांगोन इउनिट रिक्वायर्डआ बेसेबां जागोन 300 गाहाम बुरजा नांथारगोन नालाय दा बेबायदि नोंथांमोना होननांगोन बिनिफ्राय बिसोर मोननैजों सानजाबानो जाबाय बे जेनेबा 20 रुपिस होयोबा ओमफ्राय बेहाय 300 होयोबा सानजाबदो बिनिफ्राय टटेल कस्टआ बेसेबां जागोन बेखौ नोंथांमोना बेहाय लिरहैबानो जाबाय बिसोर मोननैजों सानजाबबानो नोंथांमोना बेसेबां मोनो बेखौ बेहाय लिरहैबानो जाबाय दा बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन जेबो नङा बे गोरलैसो मेडिसिन दा अमाखौ फिसिनायावथ' नोंथाङा मेडिसिनबोथ' होनो नांगोन दा मेडिसिना बेसेबांसो लागोन अमा मासेयाव खमैबाबो खेनसे बिजिफोर बिदि थुफैयोबा नोंथांमोना बेसेबां लागोन 200-300 थांखागोन जेनेबा हमना ला एगजाम्पल महरै 200खौनो आं बेहाय लिरनानै होबाय अमा मासेयावनो जुदि 200 थाङोबा जुदि नोङो हमना ला अमाखौ मानै फिसियोबा 200जों नैजों सानजाबदो बेसेबां थांगोन होनबा 400 नोंथाङा फैसा थांगोन टटेल कस्टआ अमा मानैजों 200 करै मासेयाव थाङोबा मेडिसिनाव बेखौ नोंथांमोना बेबायदि होनांगोन मानैनि बेलायावसो बुंगासिनो दङ माथामबाथ' जोंहा बारा जालायगोन 2जों 3जों सानजाबदो 200जों 3जों सानजाबदो जुदि बाराबा सोरबा अमाया माबाबा जोंहा 200जों सानजाबदो दा नोंथांमोननि सायावसो बे जाजोबगोन आरो बाय' सिकिउरिटि मेजार्स दा बे अमाखौथ' नोंथांमोना एसे सिकिउरिटियावथ' दोननो नांगोन जेनेबा न' बां मोजां रोखोमनि नोंथांमोना जोथोन लानांगोन जेनेबा मोजां रोखोमनि बेरा आरि होनानै नोंथांमोना दोननो नांगोन दा बिनि थाखाय बेसेबां नोंथांमोना फैसा थांगोन बेखौ नोंथांमोना आन्दाज खालामना होबानो जाबाय जेनेबा बेहाय 500 लिरबानो जाबाय एगजाम्पल महरैसो खोन्थादों बेहाय जुदि 500 लिरोबा नोंथांमोना अमाया मानैबा बेसेबां जागोन नोंथांमोना बेहाय लिरना होबानो जाबाय 1,000 बेबायदि थांगोन बेफोरबायदि नोंथांमोना लिरना होनांगोन अमाया जुदि मानैबा माथामबा नोंथांमोना बेखौ आन्दाज खालामना होबानो जाबाय बेसेबां फैसा नोंथांमोना थांगोन बे अमाफोरखौ नोंथांमोना सिकिउरिटि खालामनायाव जेनेबा नोंथांमोना दोननायाव आरो बेसेबां खरसा थांगोन बेखौ बानायना होबानो जाबाय इन्सुरेन्स माने बीमा दा बे इन्सुरेन्सजों नोंथांमोना अमानि थाखाय इन्सुरेन्सखौ खालामनांगोन दे जेनेबा हमना ला मासे अमानि थाखाय नोंथाङा 500 इन्सुरेन्स खालामबाय बे अमानि थाखाय अब्ला मानै अमानि थाखाय बेसेबां जागोन जोंहा टटेल कस्टआ एबा इन्सुरेन्सनि थाखाय टटेल कस्टआ बेसेबां जाहैगोन 1,000 रां जागोन दा बेखौबो नोंथांमोना आन्दाज खालामना होबानो जाबाय नोंथाङा बेसेबां इन्सुरेन्स बीमा दोननो नागिरदों बेखौ दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दानिया फैदो जोंहा टटेल इनभेस्टमेन्ट नैबेहाय इउनिट प्राइस बेखौ नोंथांमोना दाजाबदो बिनिफ्राय इउनिट रिक्वायर्ड बेखौबो दाजाबदो बिनिफ्राय नोंनि टटेल कस्टआ बेहाय बेसेबां जाफैखो बेहाय नैबे दाजाबना होबानो जाबाय बेखौथ' हाजोबखागोन र' दाजाबलाय दानख'लाय सानजाबनाय बेखौ हागोन जेबो नङा लिरनायखौल'सो नोंथांमोना एसे आन्दायना दंखायोमोन दानिया फैदो जोंहा टटेल फान्ड जोंहा बे फान्डआ बे मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियान बे स्किमनि जाय नोंथांमोना 10,000 रांल'सो मोननो हागोन नालाय सेल्फ कन्ट्रिबिउसन नोंथाङा बेसेबां कन्ट्रिबिउसन खालामगोन बेखौ बेहाय लिरबानो जाबाय बे टटेल कस्टखौ नायनानै बिनिफ्राय टटेल रुपिस बेसेबां जागोन बेखौ नोंथांमोना बेजों दाजाबबानो जाबाय अब्ला नोंथांमोना टटेल बेसेबां जाहैगोन बेखौ मोननो हागोन आरो
दा बिनिफ्राय फैदो जोंहा जेनेबा नोंथाङा बे अमाखौथ' फिसिबाय नोंथांनि नाथायबा बे मार्केटिं आरो सेल्सनिबो प्लेन नोंथांमोना थानांगोन। अमाखौ फिसिनानै नोंथाङा लाब जागोन ना लस जागोन बिनिबोथ' एसे नोंथांमोननियाव प्लेना थानांगोन। दा बिनि थाखायबो नोंथांमोना माखासे डिटेल्स होनांगोन। जेरै बेदर, दा जोंहा अमानि दामा 1 केजियाव बेसेबां? दाथ' जोंहा 400खा अमानि दामा। दा जोंहा बे बेखौ बेहाय केजिसो बुंदों दै। जेनेबा हमना ला नोंनि बे अमाखौ नोङो फिसिबाय। दा अमाया जोंहा बांसिन बेसेबां केजिसिम फियो? सोरबा 60 केजिसिम फियो, सोरबा 50 केजि, आधा कुइन्टेल, सोरबाथ' माने 80 केजिसिम जानायसिमहालागै फियो। दा बेहाय जेनेबा हमना ला नोङो बे मानै अमाखौ फिसिदों आरो एगजाम्पल महरै मानै अमाखौ फिसिबाय नोङो, मासेयावनो जेनेबा 60 केजिया जागोन आरो 60 केजि मासेयावनो जागोन। अब्ला जोंहा मानैजों बेसेबां जागोन? 120 केजि जोंहा जाहैगोन मानैजों। अब्ला बिनिफ्राय एभारेज सेल्सआ बेसेबां जाहैगोन? बे अमानि 1 केजियाव जोंहा बेसेबां दायो? 400। दा नोंथांमोना बे 400खौ बेहाय लिरना होनांगोन दै। अमानि दामा दायो जोंहा 400 थांखाबाय नालाय। दा जोंहा बेहाय टटेल मानैजों नोंथांमोना दाजाबबानो जाबाय। मानै अमा लायोबा मासेयाव जुदि 60 केजि हरै नोंथांमोना बेखौ बानायोबा एबा गिदिर खालामोबा नोंथांमोना मानैजों बेसेबां जाहैगोन टटेल केजि बेखौ दाजाबबानो जाबाय। माथामबा माथामनि नोंथांमोना दाजाबना होबानो जाबाय। मासेयाव नोंथांमोना बेसेबां केजि देरहोगोन एबा बेसेबांसिम नोंथांमोना देरहोगोन बेखौ नोंथांमोना लिरबानो जाबाय। बिनिफ्राय जोंहा अमानि दामाथ' दायो 1 केजियाव 400 रांखा, बेखौ नोंथांमोना बेहाय लिरना होबानो जाबाय। दा बिनिफ्राय नोंथांमोना टटेल सेल्स रिटार्न बेसेबां रिटार्न मोननो हागोन बेखौ नोंथांमोना बेहाय लिरबानो जाबाय आरो। जेनेबा एक्सपेक्टेड प्रडाक्सना बेहाय दंखायो, बिनिफ्राय एभारेज सेल्सआ बेहाय दंखायो 400 दंखायो, बिनिफ्राय मानै अमा जों बेहाय 120 होबाय एगजाम्पल महरै। बिनिफ्राय नों मोननैजों सानजाबानो जाबाय। अब्लानो टटेल सेल्स टार्न अभारखौ नोंथांमोना मोननो हागोन बेहाय। बिसोर मोननैजों माने सानजाबानो नोंथांमोना टटेल सेल्स टार्न अभारा जागोन। दा बिनिफ्राय एक्सपेक्टेड एडिशनेल इनकाम पार इयार। एक्सपेक्टेड जुदि एडिशनेल इनकामफोर मोनो नामा नोंथांमोना अमा फिसिनानै? जेनेबा अमा बे जोफोरखौ लायोबाथ' फिसा होगोन। दा बे फिसाखौ फाननानै नोंथांमोना माखासे एडिशनेल इनकाम मोननो हायो। दा बेखायनो नोंथांमोना अमाफोर फिसियोबा बे एडिशनेल इनकामखौ होनो हागोन नोंथांमोना। अमा फिसा फाननानै नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नालाय, आरो बिमाखौबोथ' नोंथांमोना फाननो हागोन। दा बेनिखायनो बोसोराव नोंथांमोना बे एडिशनेल इनकाम नोंथांमोना बिनि अनगायैबो आरोबाव नोंथांमोना गुबुन इनकाम खामायनो हागोन बेनि जोहै, बे फिगरनि जोहै नोंथांमोना बेखौ बेहाय लिरना होबानो जाबाय। अमा फिसा फाननानै नोंथांमोना फैसा मोननो हागोनबा जेनेबा हमना ला नों एक्सपेक्ट खालामदों आरो, जेनेबा आं आन्दाज खालामदों अमा फिसिनानै आङो बोसोरसेयाव बे अमा फिसाखौ फाननानै जेनेबा हमना ला 10,000, सोरबा 15,000, 20,000 मोनगोन। बेबायदिबा नोंथांमोना बेखौ लिरना होबानो जाबाय, फैसाखौ लिरना होबानो जाबाय। 15,000 बा 15,000 बा 10,000 बा 10,000 बेबायदि लिरबानो जाबाय। दा बिनिफ्राय गाहायनिखौ नोंथांमोना फिलआप खालामनांला, नैबेहायल' नोंथाङा सिगनेसारखौ होनो नांगोन दै गावनिखौ। नैबेहाय गावनि सिगनेसारखौ होबानो जाबाय। बे मोननैखौ बिथांमोना मालाय फिलआप खालामगोन। दा बेथ' जाहैबाय जोंहा अमा फिसिनायनि फर्मा। गासिबो फर्मा एखेयानो गोजा। बेहाय जायफोर फार्म खालामनो सानदों, जेनेबा हमना ला सोरबा अमा फिसिनो नागिरदों, सोरबा बोरमा फिसिनो नागिरदों, सोरबा हांसो फिसिनो नागिरदों, सोरबा दाउ फिसिनो नागिरदों, बेनि फर्मा गासिबो एखेयानो गोजा। दा बेहायबो नोंथांमोना नायनो हागोन जायफोर बोरमा फिसिनो सानदोंबा नोंथांमोननि बिजनेस प्लेना माबायदि नै आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि माबाखौ होदो, नामखौ होदो, नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि नामा मा बेखौ बेहाय होदो, नोंनि बे ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम्बारा मा बेखौ बेहाय होदो, नोङो दायो मा खामानि मावो बेखौ बेहाय लिरनानै होदो, नोंनि दायोनि एनुवेल इनकामा मा, नोङो जा खामानिखौ दायो मावगासिनो दङ बेखौ मावनानै नोंथाङा बोसोराव बेसेबां फैसा खामायनो हागासिनो दङ, बेखौ बेसेबां खामायनो हादों बेखौ लिरना होबानो जाबाय। 10,000 बा 10,000, 20,000 बा 20,000 बेखौ लिरना होबानो जाबाय। बेनिफ्राय दायो नोङो मा खामानिखौ मावदों एबा नोङो दायो मा खामानिखौ मावनो सानदों बेखौ लिरना होदो बेहाय। बेनिफ्राय नोंनि बे बिजनेसा मा, नोङो बोरमाखौ नोङो दायो मा खालामगोन, बारायगोनसो नङा प्रडाक्सनसो जागोन बियो। बिनिफ्राय जुदि नोङो बोरमानि फालांगि खालामोबा नोंथाङा ट्रेडिङाव नोंथांमोना होबानो जाबाय दे। दा बेनिफ्राय इनभेस्टमेन्ट प्लेन, दायो नोङो बोरमाखौ नोङो दायो खैथा मोनसे बेट्सआव दायो बेसेबां बायनो सानदों एबा बेसेबां लानो सानदों बेखौ लिरबानो जाबाय। मानैबा मानै, माथामबा माथाम, माब्रैबा माब्रै, नोंथांनि सायाव बियो सोनारसिगोन। दा बिनिफ्राय फैदो जोंहा बोरमा किट। दा बेहाय बोरमा फिसाखौथ' नोंथांमोना बायनो नांगोन बोरमाखौ फिसिनो थाखाय। दा बेहाय बोरमा मासेयाव दायो बोरमा फिसा बायोबा बेसेबां जागोन दामा? मासेयाव जेनेबा हमना ला 2,000खौनो हमबाय, जेनेबा 1500 नोंथांमोना हमबानो जाबाय, आन्दाज लाबानो जाबाय। नोंथांमोना जायफोर एसे बिजनेसजों सोमोन्दो दङ नोंथांमोना मिथिखागोनखा। हमना लाबाय बेहाय 2,000 बा जोंहा मासेयावनो मानै फिनो सानदोंबा जोंहा बेसेबां जाहैगोन, बोरमा फिसानि दामा 4,000 जाहैगोन। दा नोंथांमोना बेबादि सानजाबना होनांसिगोन, बेखौ नोंथांमोननि सायाव जासिगोन बियो फिड। दा बेहाय आदाराव नोंथांमोननि दामा बेसेबां थांगोन बेखौ लिरना होबानो जाबाय। दहायबो खोन्थाहरखाबाय आङो आदारखौ बोरै होनांगौ। मेडिसिन, बोरमा मासेनि थाखाय हमना ला बोसोरसेयाव 500आनो थांबाय दे मुलि बायदिसिना बायनायाव। अब्ला मानैजों बेसेबां थांगोन नोंथांमोना दाजाबना नायबानो जाबाय, सानजाबना नायबानो जाबाय। 1,000 रां जाहैगोन जोंहा 500 खरि मासेयाव लायोबा।
दा बिनिफ्राय नोंथांमोना बोरमानिथ' आदारबोथ' होनांगोन न'आवबो नोंथांमोना माखासे आदारखौ बानायना होनो नांगोन दा बिनि थाखाय खरसाया बेसेबां थांगोन बेखौ बेहाय लिरना होबानो जाबाय प्राइसआ बेसेबां थांगोन दामा बेसेबां थांगोन बेखौ लिरना होदो बिनिफ्राय मेडिकेल सापर्ट दा बोरमानि थाखायथ' नोङो मेडिकेल सापर्ट होनो नांगोन नालाय बिनि थाखाय नोंथांमोना माखासे बेहाय मेडिकेलनि फैसाफ्रा बेसेबां थांगोन बेसेबां इउनिटनि थाखाय बेसेबां फैसा थांगोन बेखौ बेहाय लिरना होबानो जाबाय दा बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोननिया बेहाय बुंदों आरो बेहाय 10,000आथ' मोनखागोन गभर्नमेन्टनिफ्राय बिनिफ्राय नोङो बेसेबां कन्ट्रिबिउसन खालामगोन बे मोननैजों टटेल कस्टआ टटेल फैसाया बेसेबां थांगोन बेखौ बेहाय लिरना होबानो जाबाय दा बिनिफ्राय फैदो जोंहा मिट दा नोंनि बे माबानि दामा बेसेबां दायो बे बोरमानि दामा बेसेबां केजियाव दायो बेखौ लिरबानो जाबाय आरो बोरमाया गासै टटेल खै केजि जाहैगोन जुदि मानैबा खै केजि जागोन बेसेबां गिदिरसिम देरो आंबो बेखौ एसे आन्दाज गैलायलाङा बोरमाया हमना ला 20 केजि जायोबा दा बे बोरमाया एकसेयाव दायो 700-800 गाहाम जायोबा दा बेहाय बेसेबां जाहैगोन बेफोरखौ नोंथांमोना दाजाबलाय दानख'लाय एबा सानजाब खालामबानो जाबाय हमना ला बोरमाया मानैजों बेहाय जेनेबा 40 केजि जाबाय बोरमानि दामा दायो बेहाय 700 बा अब्ला जोंहा टटेल सेल टार्नओभारा बेसोर मोननैजों सानजाबदो बेहाय लिरना होबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव दंबावो जोंहा गट किड्स दा बेहाय जोंहा बोरमा फिसाखौ जायफोर फाननो लुबैदोंबा दा बे बोरमानि फिसानि केजिया बेसेबां जागोन बिनिफ्राय बोरमा फिसानि दामा बेसेबां जागोन बेफोर मोननैखौ सानजाबदो बेहाय लिरना होदों दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो हाखागोन बुजिखागोन जेबो गोरा नङा बेहाय दा बिनिफ्राय एक्सपेक्टेड एडिशनेल इनकाम पार इयार दा आरो नोङो बिनि अनगायै मा एडिशनेल इनकाम खामायगोन बे बोरमाखौ लानानै नोंथांमोना बेहाय लिरना होबानो जाबाय सोरबा 1,000-2,000 खामायनांगौ बोरमा फिसा फाननानै बेफोरखौबो बेहाय लिरना होजागोन दे जेबो नङा दा बिनिफ्राय नैबेहाय नोंनि माबाखौ होबानो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप नोंथाङा बेहाय सिगनेचारखौ होनो नांगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय मेम्बार नोंथाङा जाय एप्लाइ खालामनो सानदों एप्लाइ खालामदों नोंथाङा बेहाय गावनि माबाखौ होनांगोन दे सिगनेचारखौ होनांगोन बिनिफ्राय बे माखासेखौ बिथांमोनासो फिलआप खालामगोन दे दा बे गासिबो फर्मा एखेयानो आं दहायबो बुंहरखाबाय जायफोर ना फिसिनो सानदोंबाबो जोंहा बायदिसिना नोंथांमोना बोरमा फिसिनो सानदोंबाबो गासिबो मा नोङो जुनार फिसिनो सानदों बेनि फर्मा गासिबो एखेयानो माखासे नाथायबा एग्रिकालचार लेभेलनियासो जोंहा फर्मा एसे बेलेग बिनि बागैबो आं एसे उनाव भिडिअ लाबोगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो दायो मिथिजोब्बाय जानांगौ बुजिबाय जानांगौ थारैनो आसा खालामदों नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामना लालायबानो जाबाय बिनिफ्राय भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम गोजोन्थों।